Pompisa khamnok kaham ke ya kaham ka tangjaya mano tuye koktuma thumai rong biskango tamo saka khanai naidi MDC সদাগর কলয় বেলা বেলাকেন টিবর কাহাম যতননো যারা যে প্রেস মিডিয়া তিনেরো ফাইমা জাফিনেরনো जों तिनियारो अम्पिअ हस्पिटाल नि बिल्डिं कन्स्ट्रक्शन खायमा जागा जों तिनिनि जे आरकेएस मीटिंग नि बिसिंतै जों एजेंडा कायसना रगै जों तिनियारो विजिट खायका चिन लगे चिनि एमएलए सापो दङ बो ताइकिसे मीटिंग खायना बागै अर नाया बय थांपायका जे थांनाय जों नुका कायसा भाइराल जे मीडियाओ जे अम्पिअ हस्पिटाल अब बेलायखिनो लो क्वालिटी बा खूब 2 नम्बर के आरो सामु चलै दङ बा जागा बिल्डिं र पाइक लाई दंखा माय गोबांमा आबो किसु आ जागा मेसेज किसु न्यूज नुकमानि भाइराल न्यूज इनका चिंतिनि आरकेएस मीटिंग इमीडिएट रिगमानि यागुलो एजेंडा नि बिसिंतिनो चिनि एमएलए चिनि एग्जीक्यूटिव चिनरनि जे एसडीओ साहब पीडब्ल्यूडी नि इनका चिनर दङ इंजिनियर दङ चिनि डॉक्टर दङ जों जत मिलिबोय लगे एमएलए बो दङ मिलिबोय जों थाङै विजिट खायनायगा बे विजिट खायमानि परे जों साइमा गाजे जेटा आमिना आपनो फल्स कलम जेटा वो एक्सटेंशन खाना बागै भविष्यत जे बिल्डिंग टाइप 2 तला 3 तला तांना का आपनो सबाई तैसा आपनो टखुरबै तैसा जॉइनिंग मार्क लै आपनो इनके आपनो से टखाबै बाइल खायने बट आबो तो ठीक आसे आबो टखाक जों नाय भविष्यत हाइपानो जों किछु जागाव जों नुका एक्चुअली 100 to 100% तो आबो सामुंलिया किछु जागा 10% आ जागा सामुं किसा आबो नुकजाका जेमन सीमेंट कन्क्रीट कोनो मिक्सिंग रो किसा प्रॉब्लम नुकजाका आरो किछु बिल्डिंग किछु साइड वॉल दगो इनके आबो विजिट खायमा परे जों साइमा गाजे मोटामोटी जागा कन्ट्राक्टर रो गहायनो जागा किसा गाबिलता थायका एंड चिनि इंजिनियर तो बर सब समय फाइ नाय दङ बाट बो टाइम बर कम हाय खाइ तिगा बाय सामुंगो मा तिगा बो साइलिया बाट चिनि एमएलए साब तो साका बो इनक्वायरी आचुरि नाय ताबुक जों नाय दङ जेहेतु इनक्वायरी आचुरि नाय के तो गाहाम को आगामी दिनों जेहेतु चिनबो हेल्थ नि इश्यू को पेपर चिनि हॉस्पिटल जेटा ओ जागा प्रत्येकटा बड़ रोगी सुगिं गागा फाइनाय ओ जागा रोगी नायजंनानि फाइमा जागा हठात जदि बिल्डिंग रो बाइक लाइथांगा तो समस्या थानाय बनि बागै चिनि एमएलए साब तो साका इनक्वायरी आचुरिना एना अपनति जे जागाओ क्वालिटी हामिका सनाम कामना तखारि नागा कटालके सनामनाय जोंबो नै आसास नारगैनो चिनि आपातत कायसा आरकेएस मीटिंग नि माध्यमे जे चिनि रिजोल्यूशन आबो जों फरवार्ड खायनाय दङ ओमफ्राय अमसुनो जतन हामबाय हायके जे ओ जागाओ दिनि फाइ बुनुक फाइखानि नि मकल बसकांगो किछु काम हामिया नुकजाखा हायाकेबा सिमेन्ट रो सरकार उंयाकेबा हापां मागानारि हरिया रां बायनि रि हर हायके महायरक मागाना थांमानि अबरकनो तैले नों थाम सानाय